Hai लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय आदै दिनैखौ मा बुङोमोनलाय संक्रान्ति न दिनै संक्रान्ति ओमफ्राय जोंनिया गामियाव खेला होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बे खेलाखौनो जोङो नायनो थांगासिनो ओमफ्राय गेलेगोनबो आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जि हाखु दाखु न'आव खामानि मावना फैदों नालाय जि मेंखाबाय हां थुन थुन रायलायसोबाय ओमफ्राय नै बिथिं दङ आरोना ओमफ्राय बाया दा उनाव फैगोन आरो नै बिजावजालि ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो लोगोफोर दिनैनि खेला गेलेनायखौ नायलांबानो जाबाय आरो नै माखासेफोराबो थांगासिनो ओइलाय फिसालायाबो आं गस्लाखौनो उल्टासो गानस्राबाय आं आंनि फिसालाखौ गस्लाखौनो मालाय उल्टा गानस्राबाय खिलाव सोलायसिगोन गस्लायानो उल्टासो गानबाय नै नाम्बारा उनथिंसो थाबाय चैत्र मासनि जोबथा बिदाय दिनै खेला गेलेगोन चैत्र मासनि जोबथा दिनै लोगोफोर बारनाय ज' गसं खेला गेलेसिगोन ओमफ्राय जोंनि बाथौ मन्दिरखौ नायनोबा लोगोफोर गाबोनबो देखायगोन आङो ओमफ्राय दिनैबो एसे देखायलांसै नै खामानि मावगासिनो दङ गाबोन फोरबो दंना गाबोन 1 तारिख गोदान बोसोरखौ बरायगोन नालाय लोगोफोर नै जि खामानि मावगासिनो दङ जोंनि मन्दिरा बेनो बाथौ मन्दिरा सेंग्राफोरा गेट बानायगासिनो लोगोफोर जोंनिया गाबोननि नै गेट बानायग्राफोरा लोगोफोर बरायबाय खुलुमबाय रायथिनो हरमाहाय गेट बानायदो जि मोजां बानायदो नै जोंनिया लामाया लोगोफोर जि सान्दुं गोसा लोगोफोर खेला गेलेग्राफोरा रेडि जाजोब्बाय हाय लोगोफोर नै जोंनियासो जि लेट जाखायो 10तानिफ्राय होगोन लोगोफोर ओमफ्राय 9:30 बारबाय Hello. दायो जों सिन हमगोन बेखौनो जोंहा थामथि प्राइज लानाय जायाखै स' जोङो फार्स्ट आरो सेकेन्डखौ सायख'नानै जों बिथांमोननो बान्थाखौ होनाय जागोन रेडि आरो गथ'बो दङ माले हरजोबखादो मिलायना गैया हो जाबा जा आइलाय सोरबा फैदो र' आइ हौवासाफोरखौलाय मा हौवासाने हौवासा रेडि माहा जाबोदो संनानै आङो 1 2 आरो 3 होनना बुंगोन नोंथांमोना 3 बा खारनांगोन दे रेडि ना मोसौ हेरि थुखैबाय गोजोननाय गावसोर खादो दे आं बुंनोसै एबार खारदो दे 1 2 3 1
भिडिअ मादि नुबोदों मिथिया ओमफ्राय जायनो बारगोन बेनो आउट जागोन ओमफ्राय बे आखाइ फारसेया फाफ्लियाव थागोन फाफ्लिनिफ्राय आखाइया गबाथाय बेबो आउट जागोन आरो नैबे थानाय आखाइया जुदि गोग्लैयोबा बेबो आउट जागोन नियमखौ मिथिबाय ना दे हाबदो गासिबो रेडि दे आखाइ हम आथिं हम ready 1 2 3 ayo sonaलाय गोलैबायसो नै गेले गेले इदि थानाय गैया इदि नै फायदो फायदो सिख्लाफोर बुरैफोर माने खनसेयावनो फिसाखायनो गेलेग्रायानो खमथार बिदि जानाय नङा सिख्लाफोरसो सिख्लाफोरबो गैखाया बुरैफोरबो गैखाया जमा सिख्लाफोरबो गैया बुरैफोरबो गैया नों थांनाय नङा लाय मामाय थां गेले जामुद सिख्लाफोर बुरैफोर खनसेयावनो गुजुगोनदां रोदोम बारा होना दे सिख्लाफोरानो गैजोबा बुरैफोराबो गैजोबा बुखायो दे गोथाव मामा गोथाव ना गोथाव न आप होनबाय दे नै दायो सिख्लाफोर आरो बुरैफोर दासो फै 1 2 3 go दे बाउन्डारि बारबाथाय थैनाय आरो सौलायबासिनो थाबाय थाबाय थैनाय सौलायबासिनो थाबाय थाबाय थैनाय सौलायबासिनो थाबाय थाबाय थैनाय सिन बारनाय गैया सिन बारबाथाय थैखानाय लागा Matanya thैथारालै आयौ मासि गोरा दे दल थाबाय थानाय गैया सासे थैबाय हिरिमाया थैबाय सानै थैबाय बिमाया थैबाय माने सिख्ला गोदो गासिया थैदोलै फिसा थैयाखै हनै बिदि थाबाय थानाय गैया बिदि दलद दे गेलेदो बिदि मेंगाबा जानाय नङा माथो दैदो जानो मोना बिदि थानो मोना बिदि थाबाय थाबा थैनाय warning gila 5 second pass winner second थांबाय लागाव थैबाय बिदि थाबाय थानाय गैया थैनाय सालु गोजा थाबाय थाबा थैनाय लागाव दे सानै ओंखारखागोन खेबसेयावनो मसा खारबो बुलु मोसा बुलु लासै जादों एसेयाव बेखिनिया नोंसोर गावस्रा नोंसोर आवगायबाव नोंसोरनिखिनिया इखिनिया माबा जादों जायाखै
मोनजोब्बाय सानै ओंखारबाय खासेल' र' मोगथां रिभिउ सनजना Haribo bulu nailai khar apa musa khar musa Benonga. Nung gila. Saya. Alamak.